घन्टाल' हाबगासिनो ओमफ्राय मोनथा कापखौ गालाङाबो ओमफ्राय स्लिपखौ लानानै थाङो बिसिनि कापखौहाय होनबासो बेरायनो मोनो आरो गेलेमफुङाव फैदों नै बेरायगासिनो बेरायगासिनो बे सेरजां होननायाव बेरायफैदोंमोन जोङो लोगोफोर बे सेरजां होननाया गेलेमफुंनि एखेबारे साहा आरो हाजो गोजौ गोजौ फैनानै बाव मोनफैगोन आरो बाव बेरायफैदोंमोन जोङो नै दा नायलांदो लोगोफोर भिउसआ माबायदि नुदों होननानै सेलफि लालायगासिनो भिडिअ लालायगासिनो नायदो आयु भिउसआ माबायदि नुदों नै गाहायावहाय नायदो नै बायदि सिजौफोरनि दैया नै नायदो हाजोआ नै बेसे गोजौ नै जुम बोनानै नाहरनो आं गोजौआ ओइ बारा दाहरना जाबाय बारा दाहरना जाबाय बेखौ माबा दालांसोना नै केम्प दङ बेयाव थांनो मोनानो ओइ सेलफि लालायगासिनो दं फट' लालायगासिनो नै भिडिअ जोंनाव थांनो मोना ना इसोरबो थांनो होआ बेरायहैनोहाय ओंखाम उखैबाय नालाय नायलांदो लोगोफोर जों गारि गाखोफिननोसै गेलेमफुंनि दखान गोलैगोन दे गोलैगोन मोजां गाखो गोलैगोन गोलैयो गोलैयो फ्लाइटना बिरबाय होबाय आरोसै नै लान्सा लाबोबाय जोंनिया मा लाबोजेनखो ओंखाम लाबोजेनबाय नै ओंखाम खुरजेनबाय नों जाजेनबायबो मामि नै गोलैबाय नोंनिया मोजां जा दे मोजां जा गोलैयोलै गोलैयो बिदर बिहरदो दे बिदना होफैयाखै दाबो बिदना जोंनि लान्सनि जानायनि बेबस्थाया जाजोब्बाय नै
beef. 식감 나 식감. वाशिंगटन में आपको ये चाहिए सर एक एक फ्लिक एक चाहिए मिलना चाहिए एक फ्लिक चाहिए रस्ता एक ना अन्य चाहिए 짜장면. हाँ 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 गोथावना थावा मामि गोथावना थावा गोथाव दा थावाना गोथाव मा मादैया लाबोदों मोनसे आइटेम सुथुबावगोन र' 네, 이거랑 나고 이거랑 나고 मैखुन सफैबावनांगौ मैखुन ने बे दालि नैबे एमादासि नैबे लाब्रा भुटाननि ओंख्रि आरो इयो गेलेमफुंनि 달리 신나 먹을래? बेलाय दालि मेरला दं जाबाबो जा दे जादो दे जों दा जानोसै होमब्ला भिडिअ'खौ दोनथ'नोसै जोंबोनो वाट्सआवसो गोलैबाय नै दिनै थाइना होलाबायनायावसो गोलैबाय आंलाय हरना खरायो ए हाबाब आमुं आंलै मा बुस्थुआ लाब्राया दा भिडिअ'ना सफैबाय नै होमबा जालायनोसै माबायदि मोनदों गेलेमफुं ओंखाम जानानै मोजां मोजां गोथाव मोनदोंना खरसा गोथाव नै बरसा लाथ'दो नै बरसाया लाइन खादों औ 뭐서 고시스 가는데 고시스 내 마가 나는 심한 음료 한 마시는 नैबो हाबनोदो फुटनो नै ओरै देखायदो खारना दे नै बेखौ होला भटार कार्डखौ मोनफिनगोन आरो नै 야.